शेरसे में कितना होगा 300 रुपया ये बांगाल साड़ी दे दो ना हांसो लाबाय मादैया मादैया नै जि देलायदों खर' लोबदों दिनै सनिबार ना दखान बन्द याव थांसैलाय बोराय बुरै माने सनाफोर आङो दिनैहाय आंनि आइ आफानि न'आव ओरै सालाकाथियाव थांनो नागिरदों बिराद गोबावसै ना दुर्गा फुजानि सिगांबो जा गोबावसै थाङिया ओमफ्राय बेखौनो दिनै एसे थांसैलाय आरो नायफालांदोलाय सनाफोर नोंसोरबो दिनैहाय आङो हजोंहाय न'आव मा भिडिअ लाबोनो हायो नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा दा फैहाय मादैना आंना नै मैथा बांगालाबो बिबार बारबाय गावदांनो जा आंहा आदैया BMW खौ एकदम दाबो लामाया क्लियार ना गारिखौ साबोबाय आदैया BMW जों खिन्थु बाजारावसो थांग्रोगोन बाजाराव एसे नायग्रोनानैसो दे खायलें ओरै नावलाय एसे नायदोब्रा अमा फानग्रा मा अमा थिखोलाबायखो नंगौना नङाब्रा नङालै नैबेखौ हरदो दे हगारखायाखै नोंसोर गैयामोनथ' जों लागो खोनाबाय जों लागो खोदोमथलानि अमा बेदरा लकेल जोब मिथिगौ फायला नङा फायला खस आयु एफा बुरजा लायाहाय मा बयबो लांफायो जों लागो खोदोमथलायाव एकदम लकेल फानखायो क्या बोलता है शेरसे में कितना होगा 300 रुपया ये बांगाल साड़ी दे दो ना बिखा हरनो हांसो लाबाय मादैया हांसो जाहैनोसै अजना गिलिरथार हांसो जानोनो मानसिफ्रा हांसो लांसै एसे लोगोफोर जोङो बाजार खालामखांनानै एकदम रौना होबाय टाइमाबो जाबायमोन नालाय एसे थाब खालामबाय जोङो नैलै फिथा लाबोदों जोगोनारा लाबोदो आरो नोंनि मेथाइ दं फिथा नों जायो ना जाया फिथाखौ फिथा लाबोदोंलै जानांगौलै फिथा लाबोदोंलै फिथा जोङो गोजांनायाव फिथा जानांगौनो ओइ हांसोखौ आरो बिस्राबो मासे लागायबावबाय राजामोनहाबो मुथ्रिमोनहाबो मालाय जोंना बिमाया अबस्थाया बिदियावसो जिरायो जोंना बिमा माइब्रा एवनाय जाखांबायनो नोंबो जादों बिराद थार बियो भिडिअ खालामजानो बालायलायबावो सेंग्रा गोरासो हाट खालामनाङालै जालायबावो सबायजों ना सिंगिजों लोगोफोर आंना बिबोनाङा सबायजों ना सिंगिजों नै दालो मोनथिबायना लोगोफोर जोंना गासिबो न'खरनि फेमिलि बिमा बिफा बिदा फंबाय सबाय ओंख्रि बिराद गोथाव मोनो सबाय ओंख्रि जोगोनार ओंख्रि दा जोंहा बियानै उन्दैयाबो गोथाव मोनोनो हनै नंगौ जोगोनार जोंनाबो निथा इलि गासिबो बिदिनो जोंनाबो ओमफ्राय जोंनि बिब' बिनानाव बिमा बिफा गासिबो बिदिनो जोब चल ना सिंगिखौबो दाल' हरदो न ना सिंगिया खम गोथाव जासिगोन बे ना सिंगिजों सबायजों सबाय ओंख्रिया जानै नोंनि फेभारिट सबाय जायो दाखालिबो खनब्रै जादों ओंखामखौनो नंगौ मा ओंखाम जाखोबैलाय जानांगौसो दे जाबायना जाबाय दे जोंहा अदाबावसो सङोहाय एमब्र नै
बिथैखौ कुकारावसो एवनांगौनो जोंना बिमा बिफाया अरनो हाया ओमफ्राय अमा बिबु बिथै जानो लुगैदों नालाय बेखौनो लाबोदों आरो सारायसो जाखाबाय लोगोफोर जोंना बिबु बिथैया मोनबाय ओरैबायदि साइज जाखाबाय ना सिंगि ना सबायजों गोथाव जादों सोर सङा दे नों आंसो संदोंना आनै बुमि सङाखै आयंसो संदों गोथावथारना जादो जादो नै जोंहा आलासिनि न'आव ओंखाम जानोसै लोगोफोर हांसो बेदर अमाखौथ' दहाय जाखांखाबाय आरो नै सबायजों ना सिंगिजों लोगोफोर नै नुला दा संख्रि नाङा जादो जोंहा बिबाजै राखावसि दंफैयो राखाव बाखावनो मोजां मोनखायो ओमफ्राय मालाबा नोंसोर भिडिअ'आवबो नुखायो ओमफ्राय आं दिनै देखायला दाहाय जोबनायाव देखायगोन आं एसेनो आं संख्रि नाङाहाय नै सनाफोर आंना बिबो नाङाहाय बानलुखौ सावना होबावदों ओरैबायदि सनाखा आंना बिबाजै बिबोनां आं जागोन आं जानायसो जाबाय आंबो थ' सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय मादैखौ हनै होनदेरगासिनो आं जानो बाखायो सबांखौ दैलायबो जायो आंना दालाय खुमब्राजों हांसोजों मोनजाबाय जानायनि खोथा दं आं सबाइ ओंख्रि संनांगौ माबा जौआव सिखारा नङा नों मिथिया दाउफ्रानो खथ' ओंखाम जायो आं बे फैबाल' सङो ओमफ्राय आं जाया सबाइ ओंख्रि जाबाथाय जिखुनु खारै होनाय बुस्थु जाबानो एसे आंना प्रब्लेम जायो देहाया गावबागाव देहासो थांगोन बाल दाउसो फैदों बाल नोंनि बेवाया नङाबा दुखु मोनगोन ना रावखौबो राव गारनो हाया बयखौबो ज'ना ज' गारि गंनै थांगोन जा बेवाय फैदो ज' थांसै नोंसोरजों गाद्रा गुद्रा थांनो बायोहाय नोंनो साबसिन देलागोन नोंनोबा देरसिनसो गामिनि मानसिफोरजों थाङा आं खोनादोंना लोगोफोर निउ इयाराव फेमिलि पिकनिक जानो ओमफ्राय बिसोर गाद्रा गुद्रा टाउनियानो दुनियानि गाज्रिसिन मुगै सुगै बिबोनां बिबाजैफोरजों नांलायदों जोंसो साबसिन गेसाव गोफोन टाउननि टाउननिया गाज्रि मोनगोन बाल बिदि नाङा नै बेबो फिसाइया जोंनो जौ लोंफाबानो दसेनो लेंबोगोन होनबा हारसिं फैग्रोदो बेहा दावराखौ मालाय फिसाइफोरखौ जौ लोंहोना दा सुगै बे सरलपारायाव थांना मा मोननांगौ एक्सुवेलि आंबो सरलपारा नुहैफेराखै नुवाबाबो आं थांनो नायनो बायो आं एथ' बे रिजार्भ सिंनि बुस्थुखौ नायनो बायो नङा आं बेखौ बुजिया आरो आं थानायाव जेबो टेनसन लानाङा जेबो नोंगौ आङो होननो हायोथ' थैनो मोनसे टेनसन लानाङा बे बुस्थुखौ बिदि माबा बुस्थुखौ मालाबा टेनसन दाला माने आंबो ओंखाम दङ बुमि गोथाव मोनदों ओमफ्राय बुमिया माखौ जायो गोदिल' माइरं गैया आरो बेहा माइरं गैया एफा बुरजा नङा ओहो ससेल' जाबाय नों नांगौ नांखाया नै बेदर नांगौ बाजैनो नांला औ बेहा जादोंमोन ना आं नांखाया हरनो नागिरदोंमोन आं सासेया नोंना फिसाद्राय जादों दोनबाय खोमा आलासिया बुरजा फैना 10 लिटार एकबार लाबो खनसे मालाबा जौ सङो मा सि दावरावब्रा जानाय लोंनायाव नोंसोरलाय जानायफोरावलाय नांला आंनो हांसो बेदरा बिराद बुरजा दङ देखायनांगौ ना नाङा ओहो आं जाला सबाइ ओंख्रि नांबावगौ नै आयु सबाया सासे जायानो हनै दाउखि बिसि जोंना बे एरियानि मानसिया मिथिगोन दाउखि बिसि जोंना राखावसि दाउखि जोंनि बिबाजै जायो नालाय दाउखि बिसिया गोरारा राखावखाव जाखांबाय आङो मालाय आफाया नै ओंख्रि दोनखाजोब्बाय दा मोनायाव जानो आरो बावबाय जा दंखायो बिलाय मेला दं जामबिला जानफैदो ज' जानो आं सिगां फैदो बे बिबुखौ मानो हरजाया नों दानो नै बे बिबु दंबावोनो नाङा होला जालानो न'आव जायाबा नङा होआ बेनो ओमफ्राय दा मोनायाव जाग्राफोरनो होदो माखासे नुबायना लोगोफोर बुमिया जि बुंदों नै
संहैदो जा जानोसै बुरजा बेदर ओंखाम एसे जानहोदो नोंहा जानो होनलाय फुरनानै दोनलांदो बाल Ngambil tak? आं होला जाबा थोनोसै आं मैद्रु जादों दहाय होमबालाय बेखौ जादो दा मोनायाव जादो नों दा बुरजा जाबाथाय दाहाय जानो हाखाला नों मोनायाव जादो ज' जानोसै नोंसोरसो खालामनांगौ नामा आं नाङा आं नांला Mana kau jalan? बेखौनो जादो दा मोनायाव जादो ओमफ्राय आं बारा जाया बेखौ जाबाथाय नोङो फिथा जाबाय जाबायना बेलाय खांख्राइ दा जाबाय संदोब्रा नों जाखांनानै जानफिनदो बे दा थांसैबासो जागोन ना हांख्राया ओंख्रिया ओंखामा थोगोन ना थोआ जादोंना बादा बादि नाङा इउटुबारनो एक्ट्रिसनो खारबाय सासेया खाराखै बाल मबाइलखौ लायदों नोंनि मबाइलखौसो लायदों आं बिराद बाहायनानै जायो बिबानाफोरखौ न'आव फैब्लाथाय थोरसि मानजियाबानो आंनि न'आव आं थांहोनबाय आं मानो होनबा सानफ्रामबो मावो नालाय ओंखायनो आं बिबानाफोरखौ थोरसि मानजि होनाय जायो आरो नोंसोर गाज्रि मोनो ना मायो लोगोफोर बिबाजै दंबाबो जिरायना मोनजाया बेबायदि थोरसि लथा सुनानै जाफैनांगौ आङो मानसि मोना बिबाजै मोनाखै होनलाय बिबाजै बिबोनां मोनाखै होनबा फैगोनसो आंल' मोजाङानो होनबाल आं एथ' मावनानै जाहोनांगौ आरो ना मा गैबावा आयु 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 गैला बोराय आं दिनैनिफ्राय फैला